सीजन 5 मास्टर ब्लास्टर डांस का बाप है नोबोजिट। फाइनली नोंथांमोनाथ' मिथिखाबाय जानो हागौ नबजितआ विनार होननानै। नबजितआ फाइनली विनार जामारबाय। विनारा नबजित जाबाय आरो फार्स्ट रानार्स आपआ जाबाय आकुनफेगु आरो सेकेन्ड रानार्स आप जाबाय आर्टिस्ट्री। गोजोनथाव खौराङा बेनोदि साथामबो आसामनिनो जोबोद गोजोनथाव आरो बांसिन गोजोनथाव जाबाय जोंनि बर'नि फिसा नबजितआ बयनिख्रुइ बांसिन भट होनानै देरहासार जानो हादों। बेनि थाखाय जोबोद कंग्रेचुलेसन नबजित नार्जारी। जोबोद गोजोनथाव बिदिनो बर' रायजो राजाफोरा खौसेथि जानो हाबा खौसेथि जानानै दावगायोबोला नोंमारगो जेननाय लामायाव बर'फोरा गैया। बिदिनो खौसेथि जानांगो गासै जेंनाखौनो सुस्रांनो हागोन बर'फोरा बिदि खौसेथि जाबा जै बर' हारिनि जै। आरो दिनै भिडिअ एसेनोसै लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक एन्ड शेयार खालामना हो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा प्लिज साबस्क्राइब खालामनांगौ। बाय बाय।